लाजमिया जायाखै दा लाजमिया जायाखै हनै खानैसो Ready? 2,000 years later. 1, 2, 3. Khulumbai. Undu. Cover video ko madi nangkho nainani jodi mojang nandubla like comment share khalam ओमफ्राय लोगोसे subscribe बो खालामनानै हो जोंनि चेनेलाव गोदानबा आरो लोगोसे बेल आइकनखौबो दबायनानै हो जाहाथे गोदान भिडियो होबाथाय नोंसोरनाव नटिफिकेशना फार्स्ट मोनहैयो आपका लागत है हमारी स्टोरी नॉनसेंस मोनहैयो आरो दिनै खारनाय सांगावनो लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडियो बाय बाय हानि गेजेराव जोंखौ सान्दोंखौ बायसिना खामानि गैया Oh my god! Nafasra birhunane. Sikena. Abule raki saban. Lak saban bro. Lak saban bro. Khulumbai.